खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 जानुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, मावनांगौ बिबाना बांगोन। वृष राशि, नोंथांनि साननाय हनाया जाफुंसारनो हागौ, गोजोन खुसिजों साना बारलांगोन। मिथुन राशि, गोसोआव अहंखार साननाय हनाय सोमजिगोन, गुबुनजों दावराव दावसि सोमजिनो हागौ। कर्कट राशि, नोंथांनि साननाय हनाया जाफुंसारनाय नङा, जिंगा सिबाय थागोन। सिंह राशि, नाजाथाबनायनि गेजेरजों जाफुंसारनो हागोन, मोजां मुं गोसारगोन। कन्या राशि, जानाय लोंनायजों देहाया लोरबां जानो हागौ, गोग्लैसोना थानो गोनां जागोन। तुला राशि, सोलोंथाइनि गेजेरजों मोजां मुं गोसारगोन, गोसोआव गोग्गानाय फैगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि बिबाना गाहाय फारसे फैगोन, जेबो हाबा मावनो गोसो जानाय नङा। धनु राशि, नोंथांनि जिउआव जाफुंसारनाय फैगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। मकर राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो मोनगोन, गोसोखौ खुसि मोनगोन। कुम्भ राशि, लामा हान्थियोब्ला सोरजोंबा थगायजानो हागौ, जेंनायाव गोग्लैगोन। मीन राशि, देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।